बिपिएफनि मोनसे मेनिफेस्ट'आव ओंखारदों जे 6था जुन आगस्टनो एसटि होनो नागिरनाय खौरां आरो नोंथाङा जेबो बेवहाय सोंथि दैखाङाखै। मानगोनां बिटिसिनि सिइएम हाग्रामा महिलारि सार सिएमथ' नङा, जों नुनाय बायदिब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि सारा चिफ महरैसो जिरायनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना सबसे फार्स्टआवनो नैबे स्क्रिनाव नायनानै ला, बे पस्टआनो रोखायै फोरमायथिनानै होदों। दा जोंहा हाग्रामा महिलारि सारा इलेक्शन मेनिफेस्ट'आव फोरमायनाय बायदिब्ला बिटिसिआव थानाय कच राजबंशी आरो आदिबासीनो एसटिखौ फानबाय, बे रोखा जाबाय। थ' बेनि नेक्स्ट जोंहा हारिनि जेब्लायबो अलखद खैदां खैफोदाव खोथा बुंबोबाय थाग्रा सासे गोख्रों मावथि लिडार मानगोनां दावराव देख्रेब सारा 6 जनबस्ति एसटि दाबिनायनि सायाव मा मेसेज होखो, मा मतामत होखो, नोंथांमोना अडिअ कल रेकर्डनि गेजेरजों फुल क्लियारै मोनथिनो हागोन। हेलौ सार। सार, मोनसे कुइसन ससियेल मिडियाआव जों नुबाय थादों जे माने लेटेस्ट मेनिफेस्ट'आव बिपिएफनि मोनसे मेनिफेस्ट'आव ओंखारदों जे 6था जुन आगस्टनो एसटि होनो नागिरनाय खौरां आरो नोंथाङा जेबो बेवहाय सोंथि दैखाङाखै बा ससियेल मिडियाआव ओंखाराखै होननानै माखासे ससियेल मिडिया आरो पर्टेल निउसफ्राव ओंखारबाय थादों सार। नोंथाङा जेबो बेवहाय कुइसन उत्थापन खालामाखै होननानै। दा नैबे खोथाखौ एसे क्लियार खालामनो हागोन नामा सार? नोंथाङा मानो थाखाय जेबो बुङाखै बे खोथाफोरखौ? बेथ' मालाय बिपिएफ पलिटिकेल पार्टिनिसो मेनिफेस्ट', बेयाव मा लिरदों मा लिराखै जोंहा बेखौ नायनांगौ दरकार गैया, जोंहा नायाखैबो। दा लेटेस्ट आं जायनाखि माबादों मानसिफ्रा आंनि सायाव बुंदों, आंबो खोनादों। नोंथांखौ मिसिं होननानै माखासे ससियेल मिडियाआव नोंथांनि फट' होनानै माखासे भाइरेल खालामबाय थादों, बेनि सायाव मा बुंगोन सार? आं खुनु मिसिं जाया, आं खारखोमाया, आरो प्रब्लेम जायोब्ला आं प्रब्लेमखौ फेस खालामग्रा मानसि आरो सलिउसन खालामग्रा मानसि। प्रब्लेमखौ गिनानै खारफानो नाङा, आं बेखौ खावलायो। आरो जाय प्रब्लेमखौ गिनानै खारग्रा मानसि, बे खोब सुबिदा बायदि मानसि, बेयो अपरचुनिस्ट एलिमेन्टफ्रा प्रब्लेमखौ गारनानै खारो, गिनानै खारखोमायो। आं गिनानै खाराखै। दा बाथ्रा बेनो, बे जायनाखि लिरदों होनना बुंदों, आं नायदों। बे बिनि सायाव दहायबो आङो माने प्रेस इन्टारभिउ होखांबाय, आंनो दहाय मानसिफोर फैदों, आंनाव लांफैदों इन्टारभिउ। बिनि सायावनो आं दा बेखौ क्लियार खालामबाय जे बे माने बेयाव लिरदों बिपिएफआ जे राजबंशी ओमफ्राय आदिबासिफोरनो जानाखि आगोलाव होबोनाय बिथोन, माने माबा हरनाय आरोखि, बिसोरनि सायाव जानाखि एसटि जानांगौनि सायाव जानाखि थांखि लाना हरदों, बे थांखिनि सायावनो बिसोरो दाबो दङ आरो बेखौ मावफुंनायाव मदद खालामगोन होनना बुंनाय जादों। बे बुस्थुखौ बिपिएफ राजखान्थि हान्जाया दाख्लैनि लेटेस्ट मेनिफेस्ट'आव लिरदों आरोखि। ओमफ्राय बेखौ लानानै आंबो सोंहरदों ओमफ्राय माबानाव बिपिएफ नेताफोरनाव। आदसा बे माबायाव मेनिफेस्ट'आव लिरदों नोंसिनाव बे माने राजबंशी आरो आदिबासिफोरनो एसटि होनायाव जानाखि माबा होगोन, आगोलाव जानाखि माबा हरबाय, फरवार्डिं खालामनानै हरबाय, लिरना हरबाय, बेखौ मावफुंनायाव मदद होगोन होनबाय। खिन्थु आगोलाव नोंसोर मा लिरना हरामोन? आं बेखौ बिसिनाव सोंदों आरोखि, नोंसोर माब्ला आरो मा लिरना हरामोन? अब्ला बिसोरनि नेताफ्रा आंनो खोन्थादों, इमानुवेल मुसाहारि आरो बे माबामोना मनेस्वर ब्रह्ममोननो खोन्थादों जे 2008आव बिसोरो माने लिरना हरदों जे माने राजबंशी, आदिबासी बा 6 जनगस्थिखौ होनदों आरोखि। 6 जनगस्थिखौ होनदों बिसोरो जुदि थाखानाय ट्राइबेलफोरनि जेबो खुथि गैयाजासे जुदि गभर्नमेन्ट अफ इन्डिया एसटि खालामनो नागिरदोंब्ला जों बेयाव आपत्ति खालामा, बे बाथ्राखौ बिसोर लिरना हरदों आरोखि। दा बे जिनिसखौनो आंबो बेखौ कनफार्म खालामदों। दा बेनो आरोखि बे दानि मेनिफेस्ट' लिरनाया आगोलनि जानाखि बिसोर माबा गावसोरनि डिसिसन फरवार्ड खालामना हरनाय, बे खोथाखौ बिसोरो माबाफिननाय आरोखि, होनानै मावफुंगोन होननानै बेखौ माने कमिटमेन्ट होनाय जादों आरोखि। आदसा, बे बुस्थुखौ बिथांमोना मावफुंमारनो आखायाव लादों नामा सार? बेथ' मावफुंनोथ' बहा जानो जाया, बे जिनिसखौ जोङो माबानो नाङा। एसटि 6था जनगस्थिया एसटि जायोब्ला जोंहा जथेस्थ' खथि जागोन, जों हाया बेखौ। बिसोर बिराद माने जनसंख्यायावबो बिसोर बारा, बिसोरो आरो बिराद एडभान्स जादों बिसोरो। जों बिसोरजों हास्लाबा। दा बिसोर एसटि जायोब्ला जोंनि ट्राइबेलफ्रा खथि जागोन। ट्राइबेल होनबाथ' बर'आनो मेजरिटि। बर'आनो मेजरिटि जाना दंथ'यो दायो। जोंनो दा गथे जोंहाथ' खथि जागोन। बेखौ जोङो
जानायाव जोङो माने मदद होनो नाङा जों बादा होनांगौ जाहोनो नाङा बेखौ आरोखि खिन्थु बाथ्राया नैबेल' जे एसटि बानायनाय खेथ्रआव दा एसटिया हाग्रामा बुंब्लाबो जाया एसटि दा सोरबा गभर्नमेन्ट बुंब्लाबो जाया इभेन प्राइम मिनिस्टार बुंब्लाबो जाया दा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बुंबाय थादों जे बिजेपि गभर्नमेन्टआबो सिएमआ दाख्लैसो बुंदों जे एसटि बिनियाव मदद खालामगोन होननानै बिसोरो मदद खालामगोन होनना बुंदों खिन्थु जाया आरोखि खालामनो हाया माने एसटि जानांगौब्ला माने बे माबा दङ माखासे क्राइटेरिया दं बे क्राइटेरियाखौ फुलफिल खालामनांगौ बे क्राइटेरिया फुलफिल जायाब्ला जाया सोरबा मन्थ्रियाबो खालामनो हाया बेखौ सोरबा मोनसे स्टेटनि एसेम्ब्लियाबो बेखौ खालामनो हाया प्राइम मिनिस्टार बेखौ खालामनो हाया बेखौ अनलि पार्लामेन्ट आरो पार्लामेन्टआव जेब्ला डिसिसन लानो गोनां जायो पार्लामेन्टआव डिसिसन लायो अब्ला बेबो आरजिआइ रेजिस्टार जेनेरेल अफ इण्डिया बिनि रिपर्ट लानांगौ आरो लोगोसे एससि एसटि कमिसन आरोखि माने नेसनेल कमिसन फर सिडुल ट्राइब बिनि सायावसो रिपर्टखौ माने सोनारनो गोनां जायो बे मा रिपर्ट होयो होनब्लासो माने माबाखौ पार्लामेन्टआव खालामथावौ खालामथावा बेखौ थिग खालामनाय जायो आरोखि डिसिसनखौ लानाय जागोन आरो उनाव बिदि नङाब्लाथ' ओरैनो पार्लामेन्टआ डाइरेक्ट खुनु जों माबा लाबोनो हाया बबेबा जाथिखौ माने एसटि होनायनि बिल लाबोनो हाया बे आरोखि ओमफ्राय जेब्ला पार्लामेन्टआव माबागोन 342 आर्टिकेलजों माबाखौ बिलखौ लाबोगोन आरो 342 आर्टिकेलजों जेब्ला खालामखाङो अब्ला प्रेसिडेन्ट अफ इण्डिया 342 आर्टिकेलनि क्लज 2आव बे माने सयोब्लानो अब्ला बे माबायाव एसटि हिसाबै बे एसटि फारिलाइयाव बे गाखोबाय आरो अब्लाना गाखोसिगोन आरो अब्लासो अब्लाना दा बिसिम सफैनांगौआ नोंथांनि मथेब्लाबो बे बुस्थुआ जानो नाङा आरो ना जानो नाङा आं बेखौ सापर्ट खालामा आरो एथ' गोरलै नङा सोरबा सासे रिकमेन्ड खालामना हरबानो जागोन बेबो नङा जाया ओमफ्राय दा बेनि बाथ्रायावनो आं बेखौनो माने बुंबावनो सानदों मा रेफारेन्स लाबोनो सानदों बे जोंना 2006आव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोननि मोनसे लाइजामा भाइरेल जागासिनो दङ दासिम जागासिनो दं बे रोंग्रा नार्जारिया बेबो लिरना हरदोंना बेबो बुंदों जे माने राजबंसिफोरनो एसटि होनायाव जोंहाबो आपत्ति गैया खिन्थु बे थाखानाय ट्राइबेलफ्रा खथि जानो नाङा बे बाथ्राखौ बेबो लिरदों एसे हाग्रामा होनना जे लिरना हरदों बे एबसुआ बे खोथाखौनो लिरदों हाग्रामा 2008आव लिरदों बिनि सिगां एबसुआ 2006आव लिरदों आरोखि लिरदों आरो बिदि मथेब्लाथ' मोननैबो बुस्थुखौ बे रायखांनांगौमोन जायफ्रा बिथांमोना नोंथांमोनखौ दा बुंबाय थादों दा बिसोर माबाखौ खुनु माने जिसा बोरै सोर मा खालामदों बेखौ बिसोर माने खेल लाया बोरै दाय होनो हायो बेखौ बिसोर माने जेनेबा दा बेल' नङा बेयावबो एबसुआ ओमफ्राय ट्राइबेल संघआबो 2016आव बिसोर आरोबाव पिआर केन्दिया माने माने माबा आरोखि वेलफेयार मिनिस्टार सेन्ट्रेलनि बेनाव बिसोर थांदों बेनाव थांनानै बिसोरो आरोबाव बेयावबो मेमन फैदों एबसुआबो दं ट्राइबेल संघआबो दं आरो बै जायनाखि CC2 होननाय आफाद दं बिसोरबो हैदों दा बिसोर होनायावबो बेखौनो मख'दों जे जोङो माने बे जायनाखि 6 जन माने माबाखौ ट्राइबेल होनादों 6 जन'गस्थिखौ बेखौ होनायाव एबसुआ आपत्ति गैया खिन्थु थाखानाय जायनाखि माबा ट्राइबेलफोर बिसोरबो खथि जानो नाङा होनना बुंदों दा अब्ला बिसोरबोथ' बुंबाय थादों जे आपत्ति गैया होननाय बाथ्रा बुंबाय थादों बिथांमोनाबो बुंदों दा दिनै नोङो सोरखौबा सासे मानसिखौ दिनै इसोर माने दाय होनानै बे बिपिएफआइ मेनिफेस्ट'आव लिरनायखौनो दाय होनानै जोंखौ दाय होनानै खारखोमादों मादों होननाया जाय बुंग्रा बे लाजिनांगौ आरोखि लाजिथिं बे मानसिया बेनि एटिचिउडआ मोजां नङा बे एटिचिउडआ मोजां नङा बे गाज्रि एटिचिउड दं बे माने जोंखौ नोजोर होनायफ्रा जाहैबाय माने एबसुनि जायनाखि मुखा इउपिपिएल मुखा गाननानै खामानि मावनाय पलिटिकेल एजेन्ट बादि खालामबाय थानाय देवानि जानानै माने बिजेपिनि देवानि इउपिपिएल देवानि जानानै खामानि मावबाय थानाय बे मुखाखौ जों फुरा रायजोनो बोरलाना होनाय जादों संनाय जादों दा बे बोलायनायाव बिसोर लाजिदों आरोखि दाथ' रायजोफ्रा बुजिबाय एबसुआ जे एक्सुवेलि माने पलिटिकेल पार्टिसो बिसोर नामावल' एबसु दा डिफेन्स बर'मोना बे एबसुखौ दिनै एखे राजनिथि दालाल हिसाबै बाहायगासिनो दं बे जिनिसखौ रायजोफ्रा रोखा रोखा बुजिबाय दा बे बुजिनायनि थाखाय दिनै जोंखौ दाय खालामना होयो आरोखि दायनिगिरि खालामना होयो आচ্ছা एसे फोरमायना होगोन नामा सार बे बुस्थुखौ जे बिथांमोननो होयोब्ला जोंहा मा मा खहा जागोन जोंहाथ' बिराद गिदिर खथि जागोन बे जुदि 6 जन'गस्थिखौ जुदि एसटि बानायनाय जायोब्ला दा जेनेबा जनसंख्या बिसोर बुरजाखा सावथालनि जनसंख्याफ्राबो बिराद बुरजा बिसोरो गावसोरखौ 90 लाख होनना बुंलायो दा बे आरो नोङो राजबंसिफोराबो बुंनानै लायो गावसोरखौ 80 लाख होनना बुंनानै लायो दा बे एफा गिदिर जनसंख्याया दिनै
एसटि जानांगौब्ला ट्राइबेलफोरनि जनसंख्या बेसेबां आसामावथ' ट्राइबेलफ्रा गासै टटेल नोङो 35, 36 बिदिल' थांगोन आसामाव टटेल आसामाव औ बेल'सो 35, 36 लाख थांगोन दा हजों बिसोरनो मोनसे जाथियानो 40 लाख थायोब्ला मोनसे जाथियानो 90 लाख जुदि थायोब्ला अब्ला जों बे एफा माने माबाजों जनसंख्याजों नों बोरै जुजिनो हानो आरो बिसोर मालाय एडभान्स माने कमिउनिटि बिसोरो आरो फारसेजों माने थाइ आहम थाबाय बिसोर बिराद माने एडभान्स जाति बिसोरबो मालाय दा जों बिसोरजोंथ' जों जुजिनो हानाया जों फेर फाथिनो हानाय नङा दा हथे जोंहा खथि जागोन आरो बिसोरबो ट्राइबेल बानायनो हायोब्ला दिनै जोंनि जायगाफ्राव बिसोरो साख्रि बाख्रिल' लानाय नङा साख्रियाथ' बिसोर लाखाजोबगोन गासैबो जेरावबो बे गेसनि एजेन्सि माबा माबि जेसेबां दं नन गभर्नमेन्ट माबाफोरनि जायनाखि फेसिलिटिफोर बेखौ लाजोबगोन बिसोरो आरो साख्रि बाख्रिबो लागोन स्कुल कलेजनि एडमिसन मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज लाजोबगोन जोंहा खथि जागोन आरो बेफोरो आरो बेनिबाद रिजार्भेसन जा दंमोन एमएलए एमपि रिजार्भेसन सिट थानाय बेफोराव बिसोर कन्टेस्ट खालामगोन अब्ला जों आगोर मोननाय नङा आरोखि जों आगोर मोननाय नङा दानोबा जों दानि बिटिसि इलेक्सनाव जोङो मालायखौ जों निर्भर खालामाबा गाव गोजाजों देरनो हाया बे अबस्था जाबाय दा बिसोर एसटि जायोबा जथेस्थ' खथि जागोन गथिखे एसटि जानायखौ जोङो माबा खालामा आपत्ति खालामनांगौ जों खालामो आंथ' खालामबाय थादों 2010निफ्रायनो आं फुरा स्ट्रंलि नांजाबाय थादों आं बुंनो थांब्ला आंनि लोगोफोरखौ लानानै अपज खालामबाय थादों दा खिन्थु जोङो मोनसे जाथिखौ जों माने माबा खालामा बिसोरनि डेभेलपमेन्ट जौगानाय जों बिसोरखौ आपत्ति खालामा जों हिंसाबो खालामा दा जुदि क्राइटेरिया मिलायोब्ला एसटि जानायाव जाथों जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया जुदि क्राइटेरिया बिसोरखौ मिलायोब्ला क्राइटेरिया बिसोरखौ खालामोब्ला बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु जेराव क्राइटेरियानो गैया जि क्राइटेरिया दं दा बे क्राइटेरियाखौ होनायावथ' बिसोर मिलायथारा मोनथ्रा आरो क्राइटेरियाखौ होनना बुंलायोब्ला क्राइटेरियानि बाथ्रा फैयोब्ला फार्स्टआव बे भारत संबिजितनि 366 आर्टिकेलनि साब क्लज 25 खौ फरायनांगौ आरोखि बे 25 साब क्लजआव लिरदों ट्राइब्सफोरखौसो ट्राइबेल बानायनाय जायो होनदों ट्राइब्स माने जायबा थागिबि फिसा होनदों आरोखि जाय थागिबि फिसा बिसोरखौसो ट्राइबेल बानायनाय जायो जेनेबा ट्राइब्सफ्रा सोरजिबा थागिबि फिसासोर थागिबि फिसा जाहैबाय बे जायगायावनो जोनोम जानाय बे जायगायावनो अरिजिन माने सन अफ द सयल बेखौनो एसामिसाव खिलन्जिया होनना बुंनाय जादों बिसोरखौनो भुमिपुत्र होननाय जादों बिसोरसो माने ट्राइब्स जायो आरोखि दा जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै थाफैयाखै जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै रायजो गाग्लोबफैयाखै बिसोरसो ट्राइब्स दा जों बे जायगानि असे फिसा बे जायगायाव गोदो गोदायनिफ्राय रायजो खुंबोनाय जोंहा रायजो दङ राजा दंमोन बे जायगानि मथे बिसोरो जाखाया आरो बिसोरनिया जाथावखाया जाया जों ट्राइब्स आरोखि जोङो ट्राइब्स बेखौनो गार माबाफ्रा बै आहमफ्रा बिसोरबो बे जायगा मानसि नङा बिसोर बाहेरानिफ्राय फैनाय बिसोर बे जायगानि ट्राइब्स नङा बिसोरो बाहेरानिफ्राय फैनानै जों रायजो गाग्लोबनानै थाफैनाय बे ट्राइब्स नङा ओमफ्राय सावथालफ्रा जाहैबाय एखेबारे हजों झारखन्ड बे माबानिफ्राय फैनाय छत्तीसगढ़ इउपि बिहारनिफ्राय फैनाय दा बिसोर बाहेरनिफ्राय माइग्रेसनाव फैनाय बिसोरबो ट्राइब्स नङा बे जायगानि बिसोरबो एसटि जाया आरोखि बे ओमफ्राय राजबंसिफ्रा जाय दिनै मिक्स जाति मिक्स कमिउनिकेसन बिसोर बेंगलाव बिसोरो माबा आरोखि एससिखा आरोखि बेंगलाव मोनसे जाथिया मोनसे स्टेटआव एससिब्ला बे गुबुन मोनसे स्टेटआव बिसोर ट्राइबेल जाया दा गथिखे राजबंसिफ्रा बेयाव फैनानै बिसोर एसटि जानो हाया आरोखि दा बे ओमफ्राय बिनि बादैबो माखासे माने माबा दंबायो संबिधानाव जायनाखि आं दा बुंबाय बिनि बादैबो माने लकेल कमिटिया मोनसे माबा क्राइटेरिया बानायदों आरोखि आरोबाव माने 1965आव भारत गभर्नमेन्टआ लकेल कमिटि दाना होदों मोनसे बिएन लकुर होननाय बिएन लकुर दायथ' होनानै चेयारमेनशिप होनानै लकेल कमिटि दादों बे लकेल कमिटिया मोनबा क्राइटेरिया होदों आरोखि जेनेबा बे माने प्रिमिटिभ ट्रेड 1 नम्बराव 2 नम्बराव डिस्टिंक्टिभ कालचार 3 नम्बराव जिअग्राफिकेल आइसोलेसन ओमफ्राय 4 नम्बराव साइनेज अफ कन्ट्याक्ट उइथ आदार कमिउनिटिस उइथ लार्जार बे आरोखि ओमफ्राय मोनसेया जाहैबाय माबा नैबे बेकवर्डनेस बे मोनबा क्राइटेरिया जेब्लासिम फुलफिल जाया अब्ला खुनु माबाया ट्राइबेल जाया आरो औ दे बुं दा बिदिब्ला बेनोमोन सार आं मिथिनो लुबैदों आरो ससियेल मिडियाआव गोबां भाइरेल जाबाय थादों नालाय मिसिं जाथिया मा जादों बेनि सोमोन्दो गैया दानि मानसिफ्रा सोर माने सोरनिबा पार्टि देवानि दालाल खालामनानै जानो नागिरनाय सा साग्रा बाथ्राफोरखौ बुंबाय थादों आरो ओरैनो सा साज्रां बाथ्राफ्रा माने थट गैया बिस्रा गोथौयै माने बिसार गैया साननाय गैया बिस्रा जाथिया मा जालांगोन बिनिबो खोथा गैया बे गावसोरनि साननाय बायदि जायैखाय दिनै माने खुद्रिदों रागा जोंदों दिनै गावसोर लुबैदोंमोन जे इउ पि पि एलआ पावाराव फैथारनांगौ इउ पि पि एलआव पावार फैब्लासो माने
माने थाखा फैसा मोनगोन थाखा फैसा खामायना जानो हागोन बेबायदि लुबैदों बिसोरो जाथिया मा जालांगोन बिदि खोथा गैयासिना दा बे हिसाबै दिनै बिसोरनि साननाया जायाखै जेनबाय इउ पि पि एल आ पावाराव फैयाखै दा नार्भास जादों बिसोरो आउट अफ फ्रास्ट्रेसन एखेबारे नोंथाङाबो गनायथि गैखाया बिदिब्ला आंबो गनायथि गैया बेखौ जों रावबो गनायथिया रावबो बर' फिसाखौ गनायथि गैया बेखौ भुट जालायदोंथ' डिसिसन लानो सोरनाबा भुल जानो हागौ आख' फाख' जादों सोरबा जेनेबा एबसुआबो जेनेबा गनायथि गैया आं बेखौ मिथिगौ खिन्थु बिसोरनाव भुल जादों डिसिसना बै समाव जिथु बिसोरबो माने बे माखासे जाथि गस्थिखौ बेरेखा खालामब्ला जोंनि माबायाबो मोजां सोमोन्दो थानाय नङा बेबायदि सेन्सआव हयथ' बिसोरबो राजनिथिखौ बांसिन जर होनानै बे स्टेन्डखौ लानो हायाखै बिसोरबो जा बेखौ बुङाखै ओंखायनो डिसिसन लानो बे भुल जालांदों बिसोरनाबो आरो गुबुन पलिटिकेल पार्टियाबो हयथ' बिदिनो भुल खालामलांदों दे मथा मथि खुनु बर' फिसाया बे 6 जनगस्थिखौ एस टि जानांगौ होननायाव रावबो एकमत नङा बेखौ माने आं फोथायनाय दं आरोखि खिन्थु डिसिसन लानायखौ भुल जालांदों आरोखि मानसिना बेखौ आं बिसास खालामो आरोखि आदसा थिग दङ सार बे खोथाखौनो मिन्थिनो लुबैबाय थादोंमोन नोंथांनाव फन खालामबाय थादोंमोन होमबा सम होनायनि थाखाय सार गोजोननाय थाबाय दे सार दे मोजां मोनबाय दे धन्यबाद औ दे सार मोजां मोनबाय आंबो दे गोजोन्थों दे थेंक इउ सार अके दे गोजोन्थों तो रायजोफोर मानगोनां दावराव देख्रेब सारा अडिअ कल रेकर्डनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो नङा होमबा दा मेन खोथाया बेसो जे मानगोनां हाग्रामा महिलारि सारा BTC आव थानाय कच राजबंशी आरो आदिबासिनो ST होनांगौआव जेबो अजद गैया बेखौ रोखायै लिरनानै होदों बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो जुदि नोंथाङाबो हारिखौ मोजां मोनोब्ला कमेन्ट बक्सआव मोनफा मोनफा कमेन्ट खालाम थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय